आं आंनि खाबाय आं बेलाय हामबाय खागसामा याफारो संसाकिनो न चेनेल न सिनि पिरि पिरि कुसुं कुसुं दुङिमा दुङिफा सुखिमा राजा राजथ' जे खालायथांमोननि बोनो नङो जों पारा आमसाय बा गामि आमसायनि जों जतन सिनि समस्त सदस्यना जे सोरबा बिरद जत फेमिलिनि जों आरो आं फैसा खलायगै जों बाक्सा सान्दा कालेक्सन खालायगै जों पारानि बागै पारा गामु सिगां खैथुमानि बागै जों बेले साक्थार मा खैथुमानि बागै जों तैगो जों बिसि बुरुम न जों केर फुजा खायो कुनु समयगो जों बर' फुजा खायो तिनिखैबो बर' फुजा मिसिबाय 3 বছর অন্তর বা 5 বছর অন্তর जों खायगो अबति जार खायगो दो एकाय पारानि चिनि पारा साबेयाबारि गामि रामरायबारि एडिसि विलेज शान्तिरि बाजार साउथ त्रिपुरा जिल्ला दक्षिण त्रिपुरा एकाय आं गामिनि चौधुरी बाथौ गामिनि रुवाजा हिसाबै आं जतन तैगुलो जतन नायखनो बागै आनि याखि फाइसिनो दङ दाबिं याग्रा फाइसिनो दङ सिनि पारानि अकारा रु पारानि असाय बरखाय जत चिनि आनि सदस्य बं जत दङ बरं जत जों पारा आमसाय बाक्सा खैगै जत जों खाबाक्सा खैगै दिनै जों केर फुजा न जों साक्सेस खालामो जत जों खाजों जत जों दिनै खाबा खैगै जों जालाय नंलाय जों दिनै दंलायनो आरो